19 तारिख कैसा नोटिफिकेशन अंखारी रेखा इलिगल माइग्रेंट न कुना कुनियो हाबुफोर तंथों जेसा जागाफोर तंथों बरक न डाक्कारियै चप्रसरियै बांग्लादेशआव तै वैसा किफिलि रहरनान बांगै अब अदार फाइखा अब बेलाय खोनाथावको बेलाय चिनि खा तंथनाको दिन सालसा 2019 भारत बर्षर कैसा आइन फाइखा CAB ओ CAB द कासना थांथानियो चिनि बरक अनेक गुली चाखा अनेक बरक थैबेखा थैमानि बिसिंते CAB पास इंखा सिटीजेनशिप एमेंडमेंट एक्ट नथांखा CAA ओ CAA पास इंफ्रो सारा त्रिपुराव बुकुं कलरनि जागाव बाजि सकलायखा बाजि फुटेरिखा तंथलै माने इलिस मास मांस पुंजुआ बाहान जत्त चालायखा तंथलै माने हि तागले चंबो ओ त्रिपुरा राज्यव ओ भारत बर्षर चंबो कायसा सिटीजेन माखा हने किन्तु आइयो बुमा हाइके फाइखा ओ सिटीजेन CANT आइन बाइके फाइखा किन्तु नों ओ राज्यव ओ देश नों सिटीजेन उना हिंखा नों कैसा फॉर्म फिलअप माखायनाय NPR दे तम जानि कैसा फॉर्म दङ आबो फॉर्म फिलअप खायो आबो फॉर्म तम मासिनाय आं बांग्लादेश मुसलमान रबाय बुजाक तुजागै तंमायावै ओ त्रिपुराव आश्रय मारि फगाहने कैसा सर्टिफिकेट नांनाय नायनाय केगा के बुनि करे रैमालिया बरो ओ फॉर्म फिलअप खायमालिया सारा भारत बर्षर 30,000 फस खायाफो ओ फॉर्म फिलअप खायनाय बुमा हाइके सरकार रमि तंखा बरो बुजि मैया ताबुखे अरे CAA से उंथांखा के ताबो सिटीजेनशिप एमेंडमेंट एक्ट से संखा के तमगे बरनि इलीगल माइग्रेंट तिखलियन फाइबियोका बरो ताबुक वानाय दं किन्तु ताबुकबो ओ इलीगल माइग्रेंट फाइनेराव ओ हानि बुसायाको बरो सिटीजेन मायाको ताबुकबो आबनि बांगै न तिनि सारा भारत बर्षर गुरियै सामु सिंजागै दङ इलीगल माइग्रेंट न तिखलिनानै बांगै किन्तु त्रिपुरा राज्य के चुप आबनि बांगै न ताबु चुप चुप के दङ उंगलिया फाइबे सिनि चुं एक लगे चोबा खालायसिनाय ओ चोबानि बिसिंतिन ओ इलीगल माइग्रेंट बो चुं तिखलायरिनाय अबसिबे चिन नाहरमु चिनि बुबागा सावो आगरतला हाय जे जेनेरेल बिसियो 5 तलाया नखसाका करमनिफोर दंथं तब एडिशनल रखा खलायै ओ एडिसियो CAA चालक माखाया हेमन कारण तिनि एडिसी एरियाव CAA चालक उया ओ CAA चालक उया फानो तिनि बर खगै चिनि अरो ओ एडिसियो चिनि बरनि जागा पाइ पाइ राबार बागान खलायै ताबो गोबां बेबसा खलाय दं बर तामबाङै खलाय दं जों नायखा BJP नबो नायखा CPN नबो नायखा कांग्रेस नबो नायखा चिनि बाङै सानाय सिक्रि काकेबा ताबो हठात करे केंद्र सरकार बरनि जे ओ भारत बर्ष न टिकेट होनानै बाङै तिनि चिनि बुबाग्रानि बिसिंते बा केंद्र सरकार को खनावै तिनि अरो जागाव त्रिपुराव ताबो लाहुन तुमले बरन नाय दिखलाय दं चिनि बर ताबो चिनि अमपुरके सिरिं तामबाङै सिरिं जों ओ सिरिं के तंखांखा आगामी दिन ओ चिनि अमरपुर के बनबो दिखलाय जागला खामो किन्तु आं बाध्यता आंगै के बनो लगे माय आंगै उदयपुर DM म थाङै बर जागाव इलीगल माइग्रेंट दं आं तिनि रिपोर्ट रेखा DM न तिनि आरो BJP खायने रखे बरनके खतिया देबा तिनि CPN खायने रखे खतिया देबा तामबाङै रखे चुप नरक जदि छे प्रमाण फनुमा काके प्रमाण फनुबदे एको असिराम थानियो जे जों तिनि लेटार तुइफैयो ओ जे इलीगल माइग्रेंट न तिखलायनानै बाङै जों प्रमाण रेखा तिनि ताबो थरनि दं ताम बाङै दफानि बाङै सामुदानाके सुदु रां पैसा मानानि बाङै रुफ्रै दंमाबाय जों माया दफानि सामुदानखांके ओ इलीगल माइग्रेंट तामो ओ जे बांग्लादेश घुसपेटिया तामो आबो जों सिनानि नांनाय किन्तु जों ताबु बुसियाखो ओ घुसपेटिया रक ताबुक जों चावै दं
बहक बिसिंग पाथर मा हाइके बहक बिसिंग पाथर माले साइसिंग नो ऑपरेशन खाइजागो जतनि बहक गो जत तिप्रासानि बहक ताबो पाथर हाबजाक ओ पाथर नो ऑपरेशन खाइना के नों आं जत बासाना नांगो ताकुर जों ताबो अब हाइजागाव दङो आबन बागै जों सिनानि नांनाय ताबो कक कक सालाय दङ आरो असिरामबा मथाव सिक्रि खाबले बो बालकालकास मिटिं खाइ दङ ओ तियारि माइरां आमचायो पहिला तिप्रा मथाना तुबनाय ओ असिराम दिया तिनी असिराम दिया फाइमानि परेव सीए नि तिये ए तियारि माइरांव 3 दिन लगातार बन खाइफ्रो रूट ब्लक खाइफ्रो बुबागानि फुटु चरा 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 चिजागो बुसकांव सारा गया बरकरिनि साबुचि आबुचिनि तिप्रासा ओ तिप्रालेन सानै र किन्तु तिनिके असिराम 2 नाम्बार थांगा बुबाग्रा जे तंसाक बुबागानो लगेरि थांनाय आगामी दिन बोरि थांनाय बुबागानो तैनो ओ किरगता तिप्रालेन जों तुबनाय अबसि चिनि नाहरमु आबनि बागै जों बीजेपी सीपीएम कांग्रेस हिंगलिया तिनि जों एलायन्स सरकार एडिसी हाबांग तिप्रामत सरकार रायजो बीजेपी एलायन्स सरकार तिनि सरकार दङ कायसा कुपन तांनानै पर्यन्त जों सुजुग माया ब्लक थांखांखे दूर दूर हिंजागो आर चिनि फाइन बाय ओ त्रिपुरा रायजो सरकार दङ तिनि असिराम रियां जदिसे ओ जे 42 अमरपुर बासायाखे तिनि सीपीएम नि एमएलए थांखामो अर जागाव बर साइमाया तबो जों थंजागै दङ এই কারণেनो चिनि एमएलए रंजित सर सावो ताबो जों नगो आसो तंनानि जरार लिया बीजेपी बाय जों पालके तंनानि जरार लिया ताखुर ताबोनो जों सिसाला नांसिनाय फारि चबावो फारि जों खालायसिनाय फारि जों बीजेपी नि हापानि जों अंखारि फायलायसिनाय चिनि सर सावो ताबो अनेके सावो एमएलए रंजित देबरमासे होम मिनिस्टर न चिठि लिबै त्रिपुरा रायजो इलिगेल माइग्रेंट कलैरि रिमा खांखेबा चिनि एडिसी हाफांबो डाइरेक्ट फान बागै चिठि सोरि दंनो रखम लायो आबो चाया आबो हामिया ताइ मासा दङ तौला तानलारि नाय ने तौला तानलाखे जों मानाय लेने तौला तानलाखे मानाय लेने तौला तानलारि नायबो तौला ताम आबो अथ तामबा बो कायसा बयस संखा चिनि चुसुनि समान बुं जों सरमान खायो बरक बयतामो साइ दं बयतामो वालाय दं आबनो सबर मानजु हि दं उनका बर आबनो सकाकना सनांगौ अबायके सालाय दं ताव बुत्रां रमलाय दं सुदु एमएलए रंजित चाया हने दल न खिबि सामुताव हने बुबाग्राबा साइ दंब्ले रंजित देबर माना आं सिदा गिवो ओ इलिगेल माइग्रेंट तिखलेन बागै हिने सिनि सार रंजित देबर मानो सामान सिताबुखा तामखा बा त्रिपुरा मथानि मकलसे सुसुइ दंखापो बुबागानि मकलसे सुख्लाय दंखापो अब कक दे द इनके रंजित देबरमान दल आरकां थांखा ते कैसा बमा हाइखां थांखा ताबो चिन चित्तरंजन आरकां जागले आगामी दिना अब हाइके पावर दे फाइना बासो अब हाइके जों ग्रेटर त्रिपुरा मा दे मानो आबन बागै बुजे साफानो साथों हायाफानो साथों जों मा बुजिलायनाय जों थानसा मांलायनाय बुबाराखे चाबो बरके सुप्रो अब हाइसिबले डिसिप्लिन कौ बाबो हाइनो तिनि चिनि अमरपुर डिविजन कौनो सासियानो बुनि कौनो सायावो वाइटीएफ टीडब्ल्यूएफ पेरेंट्स बॉडी सब बो पुसो थांखा बुमा हाइके पुस माका जों सियाबले तबो डिसिप्लिन नंगै दंब्ले साधारण तो कैसा बरक थांगै टेस्टमानि बागै रि रहकांखे बो चालिया हि टेस्टमानि रि रहकांखे सालनै साथांखेनो जागा फाइसक पायो डिसिप्लिन बाहाय देबा डिसिप्लिन ताफिरथो ताखौ आंगावबो साव जों ताबो थानसाखेसे सबा माखायनाय जों मथा माखायनाय बुबागानो लगे मारिनाय जे चायानो जों बासि माखि बिनाय जों थानसाखै चिनि चबानो कराक माखायनाय तै कैसाको नरा जे अजे तुम आन्दोलन खायमा मुंसा सुगियां साइ दङ ताबो त्रिपुरा तै अक ताम नै तै कैसा मणिपुर तै कैसा बारेबो दङ अ चाइता दे राय अ आस अक वेस्ट बेंगल ओ 3टा दे 4टा जागाव एनआरसी चलेनाय आबो बिसिंति जों सुसमाखा आबो एनआरसी उंनाय नर तावनादि चिनि आन्दोलन तेबो सुरु माखायनाय तेबो कराक माखायनाय 19 तारिखनि परेव सारा त्रिपुराव जों हड़ताल खायनाय मागे जों चाइतावै दङ ओ 19 तारिखनि बिसिंग ओ इलिगेल माइग्रेंट तिखलाय रिया के चिनि चबा तेबो कराक नाय आबोसि आबन मागे जों आबो गर्वके कौ साइमन ताम कारणे बुबागा तंगैसिदो
bubaga kri chung saimaya tini bubaga chono logeri to chung kirina kaukre tini kendra minister chono logeri to chung kirina kaukre o illegal migrant o je Ranjit Devar mati samania o Asiram Sungti samania obo kendra sarkar kaisa khari di manse abon bangai takuro nor no belai belai ka hambai mario tini chung kabang ma borok phaibeka nor asa khlayo agami din bo chung no obo haikeno logeri nai hamyana chung loge mari nai je samung phai dong je kaham hamya je kendra ni order phai dong amaro jaga chung pal ke khorok mati sanai abo se sini wansungmo aboni bangai nor boite bisi koglo ria nor janjani nogo thanglai bede kaham ke thangde turu ke thanglai de jahatu chung bising ko ke thanglai yawo kaisa be kaisa na singlai janjani nogo sukthong abona ang ishon thani kaisa sano norom thaniya abona ani koimo abo su saino ang okok parikha jotona hambai।